हाय लोगोफोर दिनै आं नै लाबोबावबाय जोङो नैबे गेलेमफु गेटनाव दं आरोना जोङो बिथिं हाबलांनो भुटानाव नोंथांमोना आरो नायलांबावदो आं दिनै आरो मोनसे गोदान दिन्थिलांबावनोसै बेनो जाबाय जोङो गेलेमफुनि सा जोबथानाय जेनेबा साहाथिं मोनसे दलं दङ जोङो बेवहाय मोनहैसिगोन आरोना जोङो नै थांबाय थादों आरो खाथियावनो सहैथारबाय नोंथांमोना नायलांनो हागोन नै बेयावबो मोजां मोजां आङो जायगाफोरखौ दिन्थिलांबावगोन दिनैबो नोंथांमोना नायलांबाय था बेबायदिनो जोङो थांबाय थादोंमोन नै न'फोरखौथ' जोबोर मोजां मोजांखौनो नुलांबाय थाखायो ओमफ्राय जोङो जि जायगायाव थांदों बेवहाय दिनै खाथियावनो आरोना मोनहैसिगोन नोंथांमोना नायलांबावदो दिनैबो नैबे भिडिअखौ आङो दिन्थिलांबाय थानो जोबोर मोजां जायगाफोरा माने जोङो बेफोरबायदि जायगायाव थांबाय थानो हाया नालाय बेनिखायनो आङो माखासे जायगाफोरखौ आङो जोंनि नांगौ बादिखौहाय आङो खेबनानै दिन्थिनो नागिरदों आरोना नोंथांमोना भिडिअखौ लाबाय थादों बेनिखायनो नोंथांमोना नायलांफादो आंजों लोगोसे जोबोर समायना समायना बेबायदिनो जायगाफोरखौ नुलांबाय थागोन बेयावबो जोङो जेब्ला खाथि मोनहैयो अब्ला आङो जोबोर बेबायदिनो जायगाफोरखौ नायनानै मोजांबो मोनदों आरो गिनायबो मोनदों आरोना माने गाहायथिं नायहरोबा ओरैबायदि बासायनो हानायनि जेबो राहाखौनो नुवा आरोना बोरैबाफोर गोलैलांबाथाय नाथाय बेबायदिनो जायगाफोरा एसेबांबो गुसेबबो नङा लामाया गुवारानानै नायनो हागोन नोंथांमोना एकदमबारे हाजो सेर सेर आरो नै ना गिदिंनाय आरोना जायगायावनो गिदिंनाय बिराद टार्निं दं आरोना नै मोनहैसिगोन जोङो बारा गोजानथ' गैला आङो माखासेखौ मैयानि भिडिअआव दिन्थिखाबाय ओमफ्राय नै बियो गोदान भिडिअ आरोना लोगोफोर नोंथांमोना जायगाखौ बेनो बे नुनो हागौ नाथाय बियो जोङो थांबाय थादों जायगाफ्रा बिराद मोजां आरोना क्लिन माने आङो नांगौ बादि नोंथांमोना दिन्थिजोबनो हायाब्लाबो आङो हानायखिनिखौ दिन्थिलांगोन नायबाय था दलंफोरा बिराद नायथावना आरोना बिसोरनिया नै बियो जों थांगोन जायगानि खाथियावनो बिथांमोना बेयाव पिकनिक जादों आरोना माखासे मानसिफोरा अबे जायगानिफ्राय फैदों मिथिया नाथाय बुहुद बेबायदिनो गारि लायै फैदों आरोना नै जोङो खाथिथाराव सहैबाय दायो दलं मोनसिगोन आरोना बारा गोबाव गैला नै बेबायदि ओरैबायदि गिथावनाबो नुहुरो फारसेथिं नायोबा आरो फारसेथिं जोबोर समायना आरोना नै आङो सानदों आरो अबे एसां गोजौ हाजोआवहाय आयौ होननानै सानलांदों आरो ओमफ्राय नै जायगाफोरखौ नायलांनो हागोन नोंथांमोना गोबां मानसि लोगो मोनदों बेबायदिनो जोङो थांबाय थानायाव नै जोमैफोरखौ खाथियावनो नुहुरथारदों आरोना जोमैफोरखौ खाथियावनो नुहुरदों नै हाजो खाथियावनो माने बिथिंहाय अबेबा जायगायावहाय गोजौथाराव थांबा जोमैफोरखौनो गाहायावसो नुहुरगोन खोमा नै बेबायदि दाखा दाखि जोमैफोरखौ नुहुरदों ओमफ्राय नै लामाया बेबायदि आरो जोबोद टार्निंखा आरोना टार्निं दंसोयो नै गिदानो नायहरनो हागोन नोंथांमोना नै थांबाय थादों जोङो ओइ हाजो नुहुरनायथिं आरोना मोनथारसिगोन र' बारा गोबाव गैला नै लामाफोरखौ नुबायना लोगोफोर बेबायदि जायगायाव थांदों आरोना जोङो बाइकजोंनो थांदों नै माखासेया स्कुटि लादों ओमफ्राय जोङो थांबाय थादों बिथिं मोनथारसिगोन नै बेयो मोननै मोनथामसो टार्निं बारबानो मोनसिगोन आरो नै बेबायदि गाहायथिं नायहर नोंथांमोना माबायदि गिलु बालु नुहुरस'वा आरोना गाहायथिं नाहरबा जोबोर गिथावना नुहुरखायो ओमफ्राय नै थांनायावथ' जेबो मोना र' एसां लामाया एसे गुवारानो नै ओमफ्राय जोङो बेबायदिनो मोनथारसिगोन नालाय दलंखौ सोर थांफेरखो लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो थांबाय जानांगौ खिन्थु आङो एबारसो फार्स्ट टाइम थांखादों आरोना
मोनसेबो मैला होनाय नुवाखै आरोना आङो जायगाफोरखौबा नै नुहरबाय लोगोफोर मोनफैबाय वाव मोनफैनानै जोबोर मोजां मोनबाय जायगाखौ नायहरदो नै मानसिफ्रा माबायदि दङ जि गोबां दंखायो आरोना गारि गुरि खिन्थु जोङो बेलासियाव थांनायखाय माखासेया फैफिनबायमोन आरो ओमफ्राय बेवहाय बिराद मानसि जायो जाहैदों आरोना ओमफ्राय पुलिसफ्रा एसेबांबो हाबनो होआखिसै आरोना जोङो नै थांबाय ओमफ्राय दलंफ्राव एसे एनै बेबायदिनो फट' लाबाय नोंथांमोना नुबाय थाखादों आंखौहाय बेबायदिनो जोङो बेयाव थांनानैहाय जोङो बिथिं बारलांनो मोनाखिसै आरोना पुलिसा होबथाबाय थाबाय बैथिंबो थादों आरो बिथिंबो थादों आरो बेयाव मानसिफ्रा बांद्राय जाहैनायखाय हाबनो होआखिसै आरोना आरो बिथिं थाङोबा माबायदि जोङो नुहैनो मोनाखिसै आरो सिगाङावबा मालाबा बारलांनो होयोनो खिन्थु नै बेबायदि वेलकाम टु मा जाखो एआइ सेरजों जिउसु आं बुंनो हाला माबायदि बिसिनि जायगाफोरखौ नायदो ओरैबायदि क्लिन नै बेवहाय मोनसे पस्टारावहाय बेबायदि लिरना दोनदों आरो बेयाव बेबायदि गोबां मानसिफोर गारि लायै लायै फैखादों आरोना ओमफ्राय फाइनालि जोंबो सहैबाय नालाय गोसोखौ मोजां मोनबाय बिराद हाजो गोजौ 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 थांनानै मेंलांबायबो आरो नै अबस्था गैया जाबाय बाइकजों थांनायनि अबस्था गैला आरोना लोगोफोर ओमफ्रायनो गोबां मानसिफ्रा सेलफि लादों ओमफ्रायनो बेबायदिनो गोबां भिडिअ खालामदों आरोना ओमफ्रायथ' फट'खौनो लानो बारा मोनासै नालाय ओमफ्राय बिदिनो खेबला खेबसे फट'फोरखौ लानानै फैबाय आरोना मोननै मोनथामसो ओमफ्राय नै लोगोफोर गाहायथिं नायहरबा ओरैबायदि गिलुलुखा आरोना नाबो मोनोनो आरो बेवहाय ना गिदिर गिदिर दङ गाहायाव मोजां नायहरबा नुहुरगौमोन आरो ओमफ्राय आंथ' गाहायाव बारा नायहरनो हाया गिनानैहाय ओमफ्रायनो बेखौनो दिन्थिबाय आरोना लोगोफोर दिनै आङो बेखौनो भिडिअ लाबोफिननानै आङो दिन्थिबाय दे लोगोफोर आं थांनाय जायगाखौ दिनै मोनहैबाय आरो नुबाय आरोना लोगोफोर नोंथांमोननोबो दिन्थिबाय बेखौनो ओमफ्राय जोङो फैफिनबाय आरो नै ना बेलासि जाबायमोन नै ओमफ्राय सान हाबहां जाबायमोन आरोना नै ओमफ्राय जोङो फैफिनबाय दायो नोंथांमोना नायबाय बे न'फोरखौ नायना ला ओरैबायदि मोजां माने आङो हाजो एरियानि जायगाफोरखौ आङो जोबोर मोजां मोनो आरोना गोजौ गाहाय ओरैबायदि क्लिन आरोना जायगाफ्रा ओरैबायदि मोजां जोबोर मोजां मोनखादों आङो थांनो मोननानै लोगोफोर नोंसोरबो जायफोरा नुवाखै फैनो हागोन दादगारिथिंनि गेलेमफुं आरोना लोगोफोर फैनानै नायफैदो आरो गोबाङाथ' सिगांनिफ्रायनो थांग्राफोर थाखायो बिथांमोना नुहैखानायफोरनि थाखाय आं खालामाखै बे भिडिअखौ माने आंनि मोनसे सिन थाथों होननानै आङो बे भिडिअखौ लाबाय आरोना होबाय बेनिखायनो नोंथांमोन बयखौबो आङो हामबाय होनदों जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय बयनिबो थाखाय आङो गासैनिसिमबो हामलायनाय बावहरबाय आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बारा गोबाव दिन्थिनो सानाखैमोन नाथाय भिडिअखौ आङो नोंथांमोननो दिन्थिनो गोसो जानायखाय आङो माखासेखौ आङो हानायमानिखौ दिन्थिबाय आरोना लोगोफोर जायफोरा नायबाय बुहुद थेंक इउसै आंनि बे भिडिअ नायग्राफोर साफ्रोमखौबो आङो हामबाय होननायजों दिनै आंनि बे भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय बाय